नायदो इउपिपिएलआ इलेक्सनाव जेनखांनायनि उनावहाय रिपर्टारफोरनि सोंलुआव प्रहलाद ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनि हान्जा सुरनाय आरो खामानिनि सायाव मा फिननाय बा खेंफोरथि होदों नोंथांमोननिसिम नैबे मोगा-मोगि भिडिअखौ लाबोनो थांगासिनो दङ। दा बेयावनो खायफाया रागा जोंनो हागौ, खायफाया मोजांबो मोननो हागौ। दा गावबागाव मतामतखौ नोंथांमोना कमेन्टनि थ्रुयै होलायदो लिडारफ्रा नायखायो। माबायदि गोहोम गोग्लैदों? दिनैहाय नायदो इउपिपिएलआ इलेक्सनाव जेनखांनायनि उनावहाय मा खालामगोन मा मागोन जादों, गावसिनि पार्टिखौ हमथानायनि सारभाइभ खालामनायनि थाखाय बिथांमोना जुजिनो गोनां जादों। दा ओंखायनो इयुथ्सफोरखौ एसे हमथानो मानो बिथांमोना दिनै काजिगाव टु गहपुर मोनसे बाइक रेलि लादों आरो बे बाइक रेलिनि गेजेरजों जोंखौ बायदिसिना बुंलांनो नागिरदों जे 5टा गेरेन्टिखौ थाबैनो मावना होनांगौ मानांगौ। दाथ' जोङोथ' मावा नङा, दिनै ब्लक लेभेलाव दिनै खामानिया मावगासिनो दङ, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि दिनै खामानिफ्रा सोलिगासिनो दङ, आइबिएसनि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। दा बिथांमोना मा खालामनो सानदों, पार्टि खालामनो सानदों ना मा खालामनो सानदों, बबेबा लामा सामा माइ हादलाबायनाय, बे माने साहा पात खारलाबायनाय बेफोरबायदि एक्टिभिटिसजों मा इलेक्सन खालामनो नागिरदों, दिनै माने बे लाजिनांथाव बाथ्रा आरोखि। राजनितिखौ बिथाङा माइ फोथाराव खालामनो नागिरदों ना साहा बागानाव खालामनो नागिरदों, बिथांमोना गावसोरनो क्लियार नङा आरोखि। दा जेखि जाया मानो फैबाय थानाय बिसायख'थियाव एमएलए आव बिथांमोना सासेबो देरहानाय नंला बेखौ बुजिखाबाय, जास्ट सारभाइभ खालामनो। दिनैथ' नुबाय माने खुनु एमसिएलए माबा एमएलएफ्राबो गैला रावबो। दा दिनै खाम्फाखौबो खोनादों बिथाङा माने फ्लेगखौ बोख्लायबायसो होननाय खोनादों, बोख्लायबायसो नामा आं नुवाखैबो। दा बेबादिनो बिदिनो साफा बिथांमोननि एमसिएलएआ गोमालांसिगोन आरोखि बे 5 बोसोरनि गेजेराव। आरो इउपिपिएल होननाय जिनिस थानाय नंला, बेबादि मोनसे परिबेसा जाबाय आरो मालाय। दा बिथांमोना जेखि बुङा मानो जा जोंनि खामानिखौ जों मावगोन, जों 5 गेरेन्टिसनि खोथा मावगोन आरो मेनिफेस्ट'आव जेसेबां होदों बेफोरखौ जोङो जेरैखिजाया मावफुंनाय सेस्टाखौ खालामगोन। दा बे गेरेन्टिखौ मावफुङाब्ला बिटिसिनि गेटआव धरना होनायनि बाथ्रा बुङो इउपिपिएलनि आरो होफैथोंसै। जोंलाय नै सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसायानो चेक राननायनि जोंनि इलेक्सन धामाका दिनै बिथांमोनहा खालामनो नागिरदोंथ'। दा बेखौ जोंबो खालामनो नागिरदों दिनैहाय। माने जोङो नैबे डिसेम्बरनि गेजेरावनो बा जानुवारि निउ इयार जाखांनानै बे माखासे खामानिखौ जोङो आरामसे मावलांसिगोन आरो मालाय। थारमाने बिथांमोनहा बुंनो लामा गैया आरो बिसोरनि गेरेन्टि, जोंनि गेरेन्टिखौ जोंसो मावगोन, बिथांमोनहालाय मा धरना होनायनि मा अधिकार दं बेवहायलाय। दा जुदि जोंनि खामानि मावनाया रायजो राजाफोरनि हार्मफुल जादोंबा, रायजो राजाफोरनि बिखायाव माबा मोनसे आघात जादोंबा बिनि एगेन्स्टआवसो बाथ्रा बुंनांगौ। दा 1 मासाव जे खामानिखौ दिनै इउपिपिएलआ मावाखैमोन, 4 बोसोराव बिथांमोना जे खामानिखौ मावनो हायाखैमोन बेखौ जोङो 1 मासाव मावगासिनो दं। दा बेसेबां लासिंसिं। दा कम्पेरेटिभलि बिथांमोना जुदि दिनै जुदि खालामनांगौबा दिनै बिथांमोननि मावनाय आरो जोंनि 1 मास मावनाय, बिथांमोननि 4 बोसोर मावनाय बिराद आकाश पाताल। बेखौ रायजो राजा दा बेखौ दिनै नुबाय थादों, नाटक बादि नुदों। दिनैनि जा प्रमद बर' दैदेननाय थांनाय बारनि जोंनि सरकारमोन, बे समाव बिटिआर एकर्डआ मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानो सिरि थाखो? दिनै इमप्लिमेन्ट खालामनो दिनै दिल्लीयाव रायलायहैयो, सोरबा माने आइबिनि डाइरेक्टर रायलायहैदों, हम मिनिस्टारखौ लोगो हमहैबाय थादों, मालाबा प्रधान मन्त्रिखौ लोगो हमहैदों, नाथाय मोनसेबो फ्रुइटफुल जायाखै। बिथांमोननि एगेन्स्टआव बिथांमोना खुद्रिनोबो हायाखै। नाथाय दिनैहाय बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो बिथांमोना माबा दाख्लै रेलि खालामखांबाय। दिनै बेहाय माने दुखुनांथाव जाथायबो जाबाय क'क्राझाराव, जे मानसि गावखौ सावथारना लागुलायनाय माखासे घटनाफोरबो जाबाय। बोरै जाखो बोरै जा जों बेखौ तदन्त खालामनोबो थाङा, जा जाथाय जादों दुखुनांथाव जादों। दा जेखि जाया मानो दिनैहाय नुबाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने गोहोआव थानाय समाव दिनै जे खामानिखौ मावना लानांगौ बेखौ मावना लानो हायाखिसै। नाथाय दिनै बिपिएफ सरकार जाबा दिनैहाय माने बिपिएफखौ डिस्टार्ब होनो नागिरनाय बादि नुबाय थानो नागिरदों आरोखि। दा दिनै बेखौ नुबाय थादों, दिल्लीयाव रेलि खालामनो नागिरदों, खालामथों बिथांमोना, जोंहा आपत्ति गैया, डेम'क्रेटिक राइट्स बियो, आन्दलन खालामनो हायो, खालामबाय थादों। खिन्थु जे खामानिखौ बिथांमोना गावसोरनो दिनै मावनांगौमोन, समायबो मोन्दोंमोन, नाथाय बे समाव दिनै 1% मावलांनो हायिया बिराद दुखुनांथाव आरोखि। दिनै बिटिआर एकर्डनि फैसाफ्रा सफैजोबाखै मोनसेबो। दिनै स्कुल कलेजफ्राबो प्रमिसलेस जालाङाखिसै, गंसे स्कुल प्रमिसलेस खालामनो हायाखिसै। दिनै 10टा कलेजआबो प्रमिसलेस जायाखिसै। दा बे खामानिखौ जोंनि सरकारा दिनै मावनो गोनां जागासिनो दं। दा बिराद बेले बेजे एडुकेसन डिपार्टमेन्टआव बिराद लायबिलिटिस दङ, दिनै बिराद इन'मेलिस दङ, दिनै माने गोबांथार खामानिफ्रा मावदों। दा थिखादारफ्रा फैनानै दावराव जाफैयो, बबेबा थिखाखौ मावदों, उनाव वार्क अर्डारबो गैया, माबो गैया, प्रमद बर' बिथाङा मावनो थिनदों, दा नों फाइलाव जेबो गैया। दा बिथांमोनखौबो बिथाङा नस्थ' खालामलांबाय, गावनि मानसिखौनो गावनो सेस खालामलांबाय।
दिनै 1 कोटि 2 कोटिनि खामानि मावग्रोदो जागोन बिथाङा मोनसे आसा दंमोन खोमा गाव इलेक्सनाव देरहानानै सिफ जाफिनगोन नाथाय दिनै गावबो जेनबाय दिनै हाजार हाजार इउथ्सफोर जायफोर थिखादारफोर दंमोन बिथांमोननि जेनाखि रांखान्थि अबस्था बा बिथांमोननि जेनाखि क्रेडेन्सियेल मोननांगौमोन दिनै बिथांमोना दिनै रांखान्थि अलखदावसो गोलैनो गोनां जाबाय दा खोब दुखुनांथाव जेखि जाया जों गासिखौबो मोनसेनिफ्राय मोनसे नायलांगोन जाहाथे खुनु मानसिखौ जोंहा दुखु होनो गोसो गैया बयबो जाहाथे मोजाङै बिटिसिआव संसार जालांनो हायो आरो एकर्डनि जायफोरनाखि दफा दं जे दफाया जोंनि थाखाय मोजां बिटिसि बासिनि थाखाय मोजां जोंनि बिटिसिखौ खांनो हागोन जे दफाखौ मावफुङोबा बेखौ जोङो आखरै आखरै फालन खालामलांनोबो जोङो सिन्था खालामदों आरोखि जेखौ लाबोबा जोंहा लाब जागोन जोंहा स्कुल कलेज इउनिभारसिटि फैनायाव जोंहा जेबो हेंथा गैया जोंनो नांगौसो जोंनो आरो बे थोआबा जों प्राइभेटबाबो लाबोनांगौ जाहाथे जोंनि बिटिसिआव हिउमेन रिसोर्सखौ जों डेभेलप खालामनो हायो उद्देश्यआ बेनो जायनि थाखाय हाग्रामा सारा 100 कोटि थाखा इउथ्सफोरनि थाखाय होनो नागिरदों इउथखौ माने वेल इकुइप खालामनो नागिरदों सेल्फ एमप्लयड खालामनो नागिरदों होमबा जोङो स्किल ट्रेनिंनि माने इउनिभारसिटिबो लाबोनांगोन नङा होमबा डाक्टार इन्जिनियार खालामनांगोन जों दा थिग बेफोरबायदि गोबांथार खामानिखौ जोंहा मावनांगौ दं दा बेखौ जों मावलांबाय थागोन दा आं जेखि जाया माने